बे बान्थाखौ मोननो हाबाय। बिनि उनावहाय आरोबाव दुलाराय बर' फरायसा आफादा जे बिबुंसार बसुमतारिया इयुनाव जिहेतु बियो कलेजाव फरायगोन, इउनिभार्सिटियाव फरायगोन, बिनि जेनिखि माने खरसा पाति लेखा बायनायनिफ्राय लानानै बिनि हस्टेलाव थाहैनाय, एडमिशन लानाय, बेफोर गासै बिनि खरसाखौहाय दुलाराय बर' फरायसा आफादा फरायनायनि जे बिनि दायित्व, बे दायित्वखौ जोंनिफ्राय लानाय जाबाय। आरो इयुनाव बिबुंसार बसुमतारिखौ बर' हारिनि गेजेरावनो सासे अलंबार हाथरखि हिसाबैहाय दुलाराय बर' फरायसा आफादा जेब्लाबो नोजोर होबाय थागोन आरो बेखौहाय मानसि खालामनायाव 100% मदद होबाय थागोन होननानै जोंनिफ्राय मोनसे रेसपन्सिबिलिटि एबा दायित्वखौ आफाद हिसाबैहाय जोंनिफ्राय लानाय जाबाय। दा बेबायदिनो जोंनि जे बर' बिजोंनि जे आथिखालनि जे थासारि बेबायदिनो सोलिगासिनो दङ। नाथाय दुखुनांथाव बाथ्रा, देग्लायनि जेनोखि जोंनि मेट्रिकनि फिथाइ, बे फिथाइखौ नायोब्ला जोंनि सारा आसामनि गेजेरावनो नाथाय जोंनि क'क्राझार जिल्लानि जे आनजादनि जे फिथाइ, जे पारफरमेन्स हिसाबै नायोब्ला बियो जोबोद गाहायाव। आसामावहाय कार्बि आंलंआ बयनिख्रुइबो गाहायाव मोनसे जिल्ला हिसाबै बिथांमोना जायगा मोनदोंमोन। कार्बि आंलंनि एसे जिल्ला गोजौआवनो जों क'क्राझार जिल्लाया माने बयनिख्रुइबो गाहायसिनाव दङ। बेबो मा पइन्टनि एसेल'नो सामथिं मोनसेल'नो डिफारेन्स दङ। दा जों बिनि गेजेरजों मा नुयो, मा जोंनि जे जिल्ला हिसाबैहाय बा जोंनि बिटिसि ओनसोलाव जेरै सोलोंथाइनि जे आबहावा थासारि बियो माने मोजां नङा। जोङो बे रिजाल्टनि गेजेरजोंनो जोङो बेखौहाय रोखायै मोनसे सावगारिखौ जोङो बेरखांनायखौ नुनो मोनदों। दा बिनि थाखाय जोङो साफ्रोमबो जोंनि फरायसानि बिमा बिफा, फरायसाफोर, फोरोंगिरिफोर आरो जोंनि जे माखासे जोंनि आफादफोर, बर'नि माखासे जातीय संगठनफोर, बै संगठनफ्रा जों माब्रैहाय जोंनि बर' बिजोंजों फरायनाय फरायसाफोरखौ माब्रै मोनसे क्वालिटि एजुकेसन, मोनसे मोजां मोनसे सोलोंथाइ होनो हानांगोन, बिनि फारसे जोङो खामानि मावबाय थानांगोन। दा बेवहाय आङो फरायसाफोर जिहेतु बेवहाय बाहागो लादों, उन्दै फरायसाफोर, गिबियावनो आङो फरायसाफोरखौ थांखिनानै माखासे बिदिन्थि होनो लुबैदों जे बिथांमोना जेन' एसे थुलुंगा मोनो, गावनि जिउखौ दाफुंनो थुलुंगा मोनो। दा मोननैसो आङो सुबुंनि एग्जामपोल बेवहाय बिदिन्थि महरै होनो लुबैदों। दा फरायसाफोरखौ आं गिबियावनो खावलायगोन जे आंनि फारसे नायहर, ओरै नायहर आरो मोनसे बाथ्राखौ गोसोआव लाखिनांगौ। बे बाथ्रायानो जाहैबाय मा, जों फरायसा समाव, फरायसा जिउआव मा जेब्लाबो जोङो मा मोनसे आइ कन्टेक्टआ थानांगौनो। फरायसा आरो फोरोंगिरिनि गेजेराव मेगनजों मेगन नायलायनायनि जे माबा मा होनो बियो मोनसे थानांगौनो। अब्लासो नोङो फोरोंगिरिया नोंखौ मा बुजायदों, मा आयदाखौ लानानै फोरोंगिरिया माने नोंखौ फोरोंगासिनो दं, नोङो फोरोंगिरिनि मेगनाव बा बिनि मोखाङाव जों नायनानै खोमाजों खोनासङोब्लासो नोङो नुनायजों लोगोसे नोंनि खोमाजों खोनानायजों खर' मेलेमाव नों गोरलैसिन थानो हायो। बेनिखायनो जोङो फोरोंगिरिया थाखो खथायाव जुदि फोरोङोब्ला जोङो जेब्लायबो फोरोंगिरिनि मेगनाव जोङो नायनांगौ, गोसो होनानै खोनासंनांगौ। नङाबा मा जायो, नों जुदि फोरोंगिरिखौ नायाब्ला खोरखिजों नोङो नाहरबायानो, खोरखिजों नाहरनानै नों जुदि माबा मोनसे जिनिसखौ नुहुरबा मा जागोन, बै जिनिसासो नोंनि खर' मेलेमाव हाबगोन। अब्ला मा जागोन, फोरोंगिरिया मा आयदाखौ लानानै फोरोंगासिनो दङ नोङो जेबोखौनो नों मिथिनाय नङा। बेनिखायनो जों मा खालामनांगौ, जेब्लाबो माने फोरोंगिरिनि मेगनाव बा सोरबा सासेया माबा मोनसे बाथ्रा बुंदोंबा जों बेबायदि नायनांगौ। अब्लासो जों गोरलैयैनो जों बुजिनो हायो। टिभियाव नोंसोर नायबा नुगोन, टिभियाव दालाय बै खौरांगिरिफोर, रिपर्टारफ्रा मा खालामो, सोरबा राजखान्थि दैदेनगिरिया, सोरबा पलिटिसियाना बाथ्रा बुङोब्ला मा मेगनावसो नायनानै फारसे आखाइजों मा कलमजों नायागारा लिरबाय थागोन। बिनि मेगनाव नायगोन, बै मानसिनि मेगनाव नायगोन, फारसेजों लिरबाय थागोन। हायोबा जोङो बेबायदि हुदाखौबो जों फरायसाफ्रा खालामनानै लानांगौ जे फोरोंगिरिनि मेगनाव नायदो, लिरदो। दा बेनिखायनो दिनैनिफ्राय जे फोरोंगिरि फोरोंनाय समावहाय जे नोंसोरो माने मोजाङै मोखाङावनो नायनानै जे मोजाङै खालामलांगोन, आं बेखौ मिजिंथिबाय। दा आं बुंनो नागिरनाय बाथ्राया बेनो, आङो सासे
गेदेर सुबुंनि एग्जाम्पल होनो नागिरदों बेनो जाहैबाय डक्टर कल्पना चावला बिनि मुंखौ सोरबा खोनाबायना सोरबा खोनाबाय डक्टर कल्पना चावलाया बियो सोरमोन खोनायाखैना नोंसोरो मिथियाना आं खोन्थानो नागिरबाय जे कल्पना चावलाया बियो मा भारतनि गिबिसिन सासे आइजो जाय आइजोआ राकेश शर्मानि उनाव बियो अख्राङाव दावबायहैदोंमोन स्पेसआव बियो थांदोंमोन बिनि मुङानो कल्पना चावला डक्टर कल्पना चावला दा डक्टर कल्पना चावलाया गावनि जे जिउनि थांखि